Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय गिबियावनो हेपि दुर्गा फुजा बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन माखासे लकेल दख'नानि भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम दिन्थिनो सानदों आरो बे दख'नाफोरा गासिबो जोंनि आनैनि न'आवनो दानाय माने आनैहा फिसा अयभिं दं नालाय बेहायनो दानाय आरो बेफोरो ओमफ्राय आङो बे दख'नाफोरखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरो होमबा नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आं फार्स्टआवनो देखायग्रोनोसै नैबेखौहाय बेयो बेबायदि टाइपनि दख'ना आरो आगर गुबैयावहाय ख' आगर लानाय होनो बेखौहाय खायफाया आलदाबो बुंनो हागौ आं मोजाङै मिथिब्ला खिन्थु आगरनि नामखौ जिखुनु ख' आगर बुंदों आरो आंनिया बेयो आरो आगर गुबैयावहाय ख' आगर लानाय बिराद मोजां नुदों खाथियावहाय मोजां नुदों मामा एसे जुम खालामनानै मोजां नुदों आगरनि माने खुन्दुं गाबफ्रा लानायफ्रानो बिराद मोजां मिलायदों आरो बिराद मोजां नुदों बे लकेल दख'ना एकदम आखाइजोंनो दानाय आरो बिराद गोबाव जोरो बेबायदि दख'नाफ्रा बे नेक्स्टआव दङ बेबो माबा आगर गुबै आरो आगर गुबै प्लेन बियो बेवहायबो नै खुन्दुंनि गाब लानायफ्रा बिराद मोजां लादों माने मिलायजोबदों आरो गासिबो प्लेन दे बेहा नै बिराद मोजां नुदों गुस्थिया गोजायानो ओमफ्राय थार्डआवहाय दङ बेबो आगर गुबै प्लेन नै दहायनाबो एसे सिगां देखायनायाबो आगर गुबै प्लेनानोमोन नै बेबो आगर गुबैयानो दहाय जेबायदि देखायदोंमोन आङो प्लेन बेबो बेबायदिनो सेम एखे प्लेनानो खिन्थु ओमफ्राय बेवहाय खुन्दुंनि गाबाहाय आलदा लादों आरो रंखौहाय गुस्थियावहाय गोजाखौनो लादों बेखौबो बिराद मोजां नुदों बिराद गोबाव जोरो बेबायदि दख'नाफ्रा नोंथांमोना माबायदि मोन्दों खोन्थाहरदो आं खिन्थु गासिखौबो फसायजोबदों दख'नाफोरखौ बे आरो ओमफ्राय नैबेयो दावराइ मोख्रेब गोजा बिराद मोजां नुदों नै गोजाखौथ' आंबो बिराद मोजां मोनखायो आरो एथ'ग्रामबाबो गोजा नङा मा होननांगौ बेखौहाय जिखुनु गोजाखौनो होनबाय आं गोजायावनो गोलैयो नालाय बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बेनोसै लोगोफोर दख'नाफ्रा माबा मा होनोमोनलाय दावराइ मोख्रेब बेयो आगर गुबै प्लेन एखेयानो जोब नैबे आगर गुबैयाव ख' आगर लानाय आगरखौ आलदाबो बुंनो हागौ मिन्थिला जिखुनु सोरबाफोर मिन्थिबा खिन्थाहरदो ओमफ्राय नोंथांमोननो सोरनोबाफोर नांगौ जादोंबा बा नोंथांमोनहा फसायदोंबा नोंथांमोनहा मोनगोन दख'नाफोरखौ गासिखौबो जायनो नांगौहाय आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआवहाय मोनगोन आरो नै लोगोफोर ओमफ्राय नै दाथ' फुजानिबो बोथोर लोखि फुजायाबो फैगासिनोखा जाथारसै बारा गोबाव गैला लोखि फुजायावथ' बेफोर दख'नाफोरखौ बिराद नांगौ जायो नालाय दा नोंथांमोननि न'खराव सोरनोबाफोर नांगौ जादोंबा बा सोरबा सिनायनायफोरनो नांगौ जादोंबा आंनावहाय कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय दख'नाफ्रा गासिबो फ्रेश जोब आं दहायसो बिमानैनि अयभिंनिफ्राय लानानै फैजोबदों गासिबो गोदान बेनो आरो ओमफ्राय नोंथांमोननो नांगौ जायोबा आंनो डाइरेक्ट मेसेजल' खालामहरबानो जाबाय बा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो मोनगोन गासिखौबो ओमफ्राय लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों